हेलौ लोगोफोर फिन खेबसेफिन आं क्रसार चेनेलनिफ्राय साबसिनखौ बरायग्रोनाय थाबाय आं दायो मामोन कार्बि आलं थांनो नागिरदों ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय दिनैनि भिडिअ जाबावाखै मानसिफोर नेगासिनो बेखायनो नैलाय नै एक्टरफोरा उनथिं दोङो बेयो थाङा नै बे थांगोननो रे नै थांनो थाखाय अलरेडि रेडि जाजोब्बाय मानसिफोरा 2023 फोर इसांखिनि 2030 इसांनि खाथियाव जागोन ना आरो मानसिया स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थागोन कार्बि आलं थांगासिनो लोगोफोर कार्बि आलं दसे बेरायनो दा खिथिगोन आं सोर सोर दोङो फुरा गामि गंसेनि मानसिफोर दोङो बासाव दोङो बासाव बाजै नायनो हांगासिनो आं बाजै दा खिथिगोन बाजैखौ नोंसोर नायनोबा रेडि थाबानो जाबाय बाजै गोदान रायजोफोर नोंसोर रेडि जादोंना जायाखै आंनि थाखाय बाजै नायनो दा नेबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ बाजै नायनोबा नामा जिं जिं पुरा साल दंफां गोजा आंबो साल दंफांखौ खाथियाव नुवाखै खिन्थु दा राखिबायबा खाथियाव नायगोन आं साल दंफांखौ माबायदि फाइनालि गास आं दिनैसो खाथियाव नुदों साल दंफाङा नैबेबायदि जायो बिराद गिदिर गिदिर जोंनिथिंथ' बेबायदि दंफांखौ आं नुफेराखै फिसा फिसा नुदों खिन्थु एसां गिदिर आं नुवाखैमोन आरो दिनैसो फार्स्ट नुदों आं साल दंफांखौ साल दंफां नायना लागाय थान्दाना दिनै खुवा खोबनायजों बै रुबुंसिम जेबो नुहुरनो नागिरा दाबो सौहैयाखै गारियावनो खर' सर' सालायलायबाय देनजारखौ टाइम खैथा जाखो 1:55 जाबाय जोङो फैदोंमोन 9:10 फोराव फैदोंमोन आरोना कार्बि आलं थांनो जाबाय मोनबायानो जों जे जायगायाव थांनो नागिरदों बे जायगाखौ सहैयाखै आरो माबा 10-15 किल'मिटार सांसो दंबावो दा सहैबा जायगा खिथिगोन माबायदि फाइनली गाइस हम लोग अभी पहुंच गया है कार्बी आलंग अभी कार्बी आलंग का जगह देख के जाओ तुम लोग और मेरा साथ तुम लोग भी मजा लाओ देखने जो जगह पर हम लोग आया था वो जगह हम लोग फाइनली पहुंच गया अभी उन्दुग्रा जायगाखौ नायहैना फैदों दा जेराव जों थागोन बे जायगाखौ नायहैनो जों खिथिगोन नोंसोरबो जों जे दायो हराव जेराव थागोन बे जायगाखौ आं नोंसोरनो खिथिगोन ओमफ्राय गाबोन साननि भिडिअआ आलादा जागोन गाबोननिखौ आं बेलेग होगोन ओमफ्राय दिनै जा सफैबाय जोङो कार्बि आलं खोथा नायलांनो माने जोंनि गामिया बेयाव हाखा मण्डलि हिसाबै लानाय दोङो बे हाखा मण्डलियावनो सभा जादों बे सभाखौनो जों नायनो फैदों दिनै आंबो दिनैसो फार्स्ट टाइम फैदों गोजौनि डेक'रेसनानै बेबायदि बनायदों दा मोनाव बेयावनो उन्दुगोन जोङो नै हबा नालाय हबा दा मोनाव बेयावनो उन्दुगोन जों नै उखैबोनायनो मिथिबाय बियो डेन्जार उखैनायखौ डेन्जार जादों नै बिराद जादों